चिरांनि बिजनियाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरा गं 8 सुबुंनि न'खौ खहा खालामदों। मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै गामियाव हाबफैनाय मैदेरा खहा खालामदों सुबुंनि थाग्रा न'। थांनाय गोलाव समनिफ्रायनो सान दोबैनाय लोगो लोगो बिजनीनि साहा फारसे थानाय फानबारि, बर'फोथार, दैलंजार, बिष्णुपुर, कुकलुं ओनसोलफोराव अरनबारिनि मैदेरा सुबुंफोरखौ गिखांहोबोदों। फानबारि ओनसोलाव हाग्रानि मैदेरफोरा हरनि समाव उन्दुनाय गैयै खालामो आबाद मावनानै जिउ खुंनाय सुबुंफोरखौ। रबिबार खालिबो चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि 3 नं दैलंजार आरो 4 नं दैलंजार गामियाव गासै गं 8 न'फोरखौ खहा खालामदों हाग्रानि मैदेरा। আমার রান্নাঘর এটা ভাঙাইছে আর থাকা ঘর এটা ভাঙাইছে। তাৰপিছত আমার চাউল যি আছিল টিভি সিভি সব ভাঙাই করছে ফেলাই দি। তাৰপিছত আৰু ঢাকা ভাঙাইছে। ৰাতি মোটামুটি 12:30 এটা বজাত আহিছে। আৰু এই বনৰে হাতী আজি 6 মাহৰ পৰা ডেইলি আহি আছে আমাৰ গাঁৱত। কেইটা পৰিয়ালৰ ঘৰ ভাঙিছে? আমার ইয়াতে 8টা পৰিয়ালৰ ঘৰ ভাঙছে আজি। প্ৰতিদিনে আহি থাকে। চৰকাৰত আমি এটা অনুৰোধ জনাম, চৰকাৰে আমাক কি বিহি ব্যৱস্থা লয় সেইটো আমি চৰকাৰৰ পৰা আমি আবেদন করছো। আর সরকার যদি কিবা ট্রিটমেন্ট নলয় আমাক, তেনেহলে আমি কিবা এই শর্টকারেন্ট দিম। পিছত যদি কি বনৰীয়া কিবা হয়, চৰকাৰে যে আমাক দোষী কৰিব নোৱাৰে। এইটো মোৰ আবেদন। মোৰ नाम गोपाल सरकार। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशर प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।